아유, 마시 모자질래 쇼치를. 마트 하독치발래 가는 아니야. 호니, 뿌요 그랑니 하독치야 마트 글리 돌바지 의바래. 갈라이 사등 마트. 뭐이 발랑집으로 봐야지 마트. 피워 발라이 타등 마트 호니. 하, 농구토. 아야, 암프라이, 그나바이나. आंहा बिराद प्रब्लेमाव जानानै दंलै मिथिबायना मोनथिङा जेब्लानिफ्राय स्कुलाव थांदों आयै खर'आनो गुदुंसो जाजोब्बाय आंना मिथिबायना फाग्ला नों आंखौ हेफाजाब होगोन ना होआलै हो नों आंखौ हेफाजाब होगोन ना होआ नोंखौलाय मानो हेफाजाब होआ जानांगौ जाखो नोंखौ आङो सिगांनिफ्रायनो हेफाजाब होबोगासिनोखालाय आरो नों मानो बेफोरबायदि डाउट खालामबाय थायोब्रा सानराजा जाम्बानो बेफोरबायदिजों जायो नोंनि थाखाय आङो जिउखौनो होबावनो हायोलै मिथिबायना फैसा थाखायाथ' गोजाननि खोथाबाव बुरबक नों ओमफ्राय बे खोथाखौ दा होननायखौ नोङो लोंनानै होनदों होननानै दा सान मिथिबाय आं नोंखौ आंनि फंबाय बायदि सानखाथारदों मिथिबाय माब्लाबा बिदा माब्लाबा फंबाय सानखायो आङो मिथिबाय नंनायाथ' नंगौलै खोथाया मिथिबाय दा थांफिननाय समायाव खिन्थु गारिखौ आं हरै सालायलांगोनलै मिथिबाय होमबाबो आङो नोंनि सायाव फोथायनाय गैलालाय मिथिबाय नोङो दा हाखराव गलांहोलायगोन मा बेफोरबायदिजों माबोरै जानांगौब्रा मानो फोथाया जानांगौ आं नोंखौ एरला खन्दा नायना खन्दा होनो बियो नोंखौ फानफ्रे जोबनायाव बारसिनलायनाया सोरमोन आंसोमोन आंखौ मानो बावनो मोनांगौ नोङो हो आंखौ मानो बावनो मोनांगौ नै फाग्ला नोंनाव खर'आव गाखोथारबाय नामाब्रा एमग्राजायालाय माथो हेबनोसो लाइन लालांबाय नोंना हो माथो हेबनायनिसिंसो थांलायबाय नोंना थै नोंहा मा हेबनायल' नुयोब्रा माहाय जेखाइ खबाइ हेबनो नागिरखो आङो माहाय जेखाइ खबाइ हेबनो नागिरखो हेबालै जाम्बा होनबाय बायगोन फेयाखैलै आङो दासिमबो फेयाखै थिगैनो दङ मिथिबाय मोसालायनो हाबावोसो आङो दाबो हाबाब मासि दावरावब्रा बिसोरो लासिंसिं लाजिथारै सनमान गैथारै लज्जा गैयिफ्रा मालायनि न'आव फैनानैबो मालायनि थाग्रा न'आव फैनानैबो न' सिङाव हाबनानै बेफोरबायदि दावराव खालामफैबाय बायो आखल होनायानो थोबसेबो गैला बे दैज्लांनि खांख्राइ ओंखारनायाव जेरै मेलेम थाया बेफोरबायदिनि मेलेमानो गैया खोमा बिसोर सानैनावबो सयथिबो मालाय दासो सिखारनानै आरामनो ब्रास खालामबाय थानायावनो मानो इसेबां दावरावलाय बिसोरो आइ नोंथांमोन मासि दावरावलै मालाय न'आव फैनानै आयु साराजा बेलाय मा जिनिस जाखोलै माथो सोर फाग्ला जाखोब्रा बेलाय माथो बिरलाबायनाय जाखोब्रा बस्थायानो आसरितसो मोनबाय आं आरो बस्था नोंथां मा हुदालै हे मालाय गेजेराव रायलायबाय थानायाव माने हाबसनद्रा रायलाय मोनाखौ नोङो सोर होआ नोंनो बे मोन्थायखौ सोर होआ आरे आंखौसो धमकि होबावदों बिसोरो आंखौसो धमकि होबावदों हा आंनि न'आव फैनानै आंखौसो धमकि होबावदों धमकि होआखैब्रा नोंथां मानोलाय धमकि होबाय थानांगौ जाखो नोंनि न'आनो आंनि न'आनो नोंनि न' हा नङा होनब्ला फैदो नोंथां एसेसो गोदि दंबावोलै बेखौ लोंफैथारदो मा बुरखायदों मा जायोब्रा नोंलाय माथो खखायानो इसिबां लेथ्रा मोसौ बोरायनि बायदि मोनामलायथारबायलै सयथिबो सानराजा बिथांनो माउथ वास खालामनो एसे हरनोसै नामा हरजायोलै नै हरथामसैबो आङो आरे मा खालामनाय जादोंब्रा बेलाय र' नैलै गोदिसो गैखाला एसेल' साखिनायदो खुगा सुनो हाथ मासे असयबलै बिसोर सानैया जानाय नंला बेनिफ्राय खारनांसिगोन आंनि न'आव फैनानै आंखौनो बुद्रुक र' बिसोरखौबो बिसिनि न'आव थांनानै बिसिनावनो बुद्रुक खालामहैगोन आं र' बिसोरनाव नै माथो लोंलाङासैबो आयु बे फाग्लायाबो माहाय बेरायहैखो बियो आसरितसो मोनबाय आं सैमाथिंसो सयथिबो आयु मा जाबावनांगौ जाखो दे एसेबां हराव माहाय नागिरहैनांगौ आंहा न'आव गारनानैबो थांजाया मानो
नारेंखलनि मेलेम होनायानो गैला सरिसो मोनबाय आङो एखेबारे खांख्राइ मानबायलाबायनाय बायदि मानबायलाजोबलाबाय जेरावबो सरिसो मोनबाय आं न'आव थानो थांला माबा बानलुखौ थांनाय दा होननानै बाजाराव थांनायानो दासिमबो मोनफैया मा जाहैखो बाव मा हरावलाय मानो लेंहरलाबायखो आंखौलाय नागिरहैनांसिगोनसो बायदि मोनबाय आङो गुबुन दिनावफोरबाबा हास'हैनो आन्थाखौनो हरावनो आसरितसो मोनोमोन आङो हिनजाव दोनहैयाबा थाङा गिनाया बिदिब्ला आंखौ हारसिं न' नेनोसो बेवहाय लेंहरदों नोङो आयै नोङो न'खौ एसे नेथ'बानो जाबाय दे नागिरहैनो जोङो बे फाग्लाफोरखौ रागायानो हाथारला आङो आसरितसो मोनबाय आं ओरैनोबा मेरला साखोद्रा माबा माबि ओंखारथारदों सिखावफोर रोम-रोमनो बेवहायनो खांख्राइ मेलेम गैयिफोरबायदि न'निफ्राय ओंखारलांबाय थायो आसरितसो मोनबाय आं मानसिफोरखौनो आयै बे फाग्ला फाग्लिफोरनि संसार जानायखौ मा खालामबावनो आं फाग्लाबो फाग्लिबो एखे सयथिबो मा खालामबावनो देरनोनो रोंला नामाथाय बिसोरो जोंहालाय माथो गोदो बिसोरजों समान समानबालाय हनै न'फोरखौलाय माथो जोंलाय मोजाङै सामलायनानै लायोमोन दालाय मारैथो जालांथारखो बिसोरलाय मानो बेफोरबायदि जानो मोनांगौ जाखो आंथ' नोंथांखौ सिगाङावनो होनखाथारदोंमोन ना बे गालस'सो खाथियाव जौ दखान खुलिनो मोना होननानै मा आखल बेयो हा मा आखल गोख्रैनो बन्द' खालाम मोनथिबाय ना नुनायखौ जायनि सिगां बन्द' खालामखा नङाबा हले खोथाया गाज्रि जागोन मोनथिबाय आयौ आब' माथो एसबि माने रागा जोंजाय बिराद दंथारहाय आइ आं गिलायलांबायसोहाय मा है बिनि रागाया बिदिनोखा सानफ्रामबो एखेखा मोनथिबायना बिनि रागाखौ जोंबा नुनानैबो नुयि बायदिसो खालामनानै थायो मोनथिबायना बिनानाव ओंखायनो जिंगासिना नोङो नोंनि खामानियावल' नोङो फकास खालाम मोनथिबाय नोंनि खामानि नोङो जा खामानिखौ मावनो फैदों बिनि थांखिखौल' नोङो नोजोर होबाय था मोनथिबाय आरो मोनथिबायना जों पुलिसफोर नालाय मालाबा बेफोरबायदि धम होनानैबो रायलायहरनांगौ जायो आरो मालाबा थांना सोरखौबा थावथाव थुथावबो सोबानांगौ जायो आरो मालाबाथ' मा जायो मोनथिबायना एखेबारे गोदै रायलायनानै जेरै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरजों रायलायनानै फ्रायबो बांसिन गोदै रायलायनानैबाबो खोथा दिहुननांगौ जायो जों मोनथिबायना बेयो जोंनि सानफ्रामबोनि डिउटिखा ओंखायनो नोङो मोनथिबायना बेफोरबायदिनि गेजेराव हाबसनालासिनो नोङो नोंनि खामानिखौल' जाथों होननानै नोङो आनान गसायनायाव नोङो आरज गाबहर बिनानाव मोनथिबाय जागोन दे आब' गोख्रैनो होनखादों मोनथिबायना बन्द' जाथारनांगौ बिनि गासलसो खाथियाव जौ दखान खुलिनो नागिरदों बियो थांनाय मोखांसो सौख्लायजोबगोन आङो सिनायाखै बियो मेडाम नै माबा दाखालि नोंनो माबा ओंखाम संग्रा आरो न'नि खामानि मावग्रा मानसि नांगौ होनदोंमोन ना आङो नागिरनानै लाबोबाय मेडाम नैबे बिनानावानो मावनो नोंनो मावगोन हा खामानिफोरखौलाय रोंजोबखायो दा रोंजोबबाबा हले रायजागोन हाय आंजों नुखाबाय दा आंना रागाया माबायदि रोंगौ मेडाम थोरसि सुनोथ' रोंखागौ आरो बर'नि ओंख्रिफोरखौथ' संनो रोंखागौ दा आरो न'फोरखौथ' मोजाङै सुनो रोंखागौ ना रोंगौ मेडाम दे खोनादोंना रुफा हनै डिसि अफिसाव मिटिं जाहां जानानै दङ आंहा बेवहाय हाखु दाखु थांनांगौ नोङो वाशिं मेसिना माथिं दङ ओंखामखौ मारै संनांगौ माथिं संग्रा ओंखाम संग्राया बेनि रुमा माहाय जाहोगोन आरो न' सुग्राफोरखौ अबाव दोनो आङो बेखौ खिन्थानानै होजोबलाय नोङो जागोन दे मेडाम आयौ आब' माथो लाखिगोनबो ना लाखियाबो ना ओमफ्राय सेलारिखौबो बेसेबां होगोन बेखौबो खोन्थालाङासैबो माथो माबा आङो दाखालिनो होनानै दोनखादोंमोन मेडामा माबा गिबियाव मेडामा 8,000 होयोनो ओमफ्राय बिदिनो आरो गाननाय जोमनायखौ गावहा होखायोनो मालाय ओमफ्रायो थानायाथ' जयैनो थाखानांगौनो ओमफ्रायो खामानि मावनांगोन आरोना खामानिफोरखौबो आं खोन्थानानै होनोसै आं नोंनो खोन्थानोसो बावदोंमोन 8,000 होगोन होननाया हा नोंनोलाय जागोन ना जाया 8,000 बालाय जेसेखि मोना जासिगोन दे आब' हेलौ गान्दुला आफा
औ औ दे आबैमोननि खोथाखौ खोनासं दे लांफागोन दे आङो। राजा बेनिफ्राय थांनोसै नामाथाय माथो मोनाबिलिबो जालायलांबाय। दे बिदिब्लालाय थाबनो थांनानै एसे माबाखौ फोरोंहोनोसै। हनै बैसोरबो थांफागोन नामाथाय दाखालिनि बायदि। गलापि नोंसोरबो थांफानो नामा? थांफानोबा थाबनो थौदो दे समाय गैला। जों थांथ'ला नामाथाय दिनै? दे बिदिब्लालाय नोंसोर थाथ'लायदो जोङो थांगोननोसै दे। आयौ फाग्लि मानो इसिबां अमाबायदि उलिलि जागासिनो बालायनाय मानो रागा जोंगासिनो हामायना मालाय फरायनो थांदों मानो थांथोंहाय अरजाया मानो इसिबां रागा जोंलाबायनांगौ जाखो रागा जोंनाय मुडखौ गाज्रि खालामनानै लानाङा बाल गलापि। बाले जोंखौबा मा होनसैयोमोन मानसिफ्रा मिथिबायना मालाय हनै बिस्रा मालानि फिसाफोर नालाय माबा ज' बेरायबाबो मोनायाव ज' थालायबाबो माबा बदनाम जायानो जों दाथ' बदनामानो जाथारसिगौमोनहाय मा बिसोरबायदि थानायमोनब्ला नङा होनबा जोमै? आयौ बाला बावदोंसो जोमै नोंसाबोथ' मानथारना नोंबोथ' बेफोरबायदि खालामनो हाथारगोन खोमा माला मादाफ्रा बेफोरबायदि खालामना ज' थालायबाबो माबा बदनाम जायानोहाय मिथिबायना जोंनासो बदनाम जायोनो गोरिबासै। दाबायदियाव जोंनाथ' मिथिबायना गलापि गामियाव बेफोरबायदि खोनाहैनांगौबा ना गामियाव खानायखौनो फुजोबगोन खोमा आंनिखौ सयथिबो। फाग्लिलाय मा जात होनोहाय नोंलाय मानोना नोंनि खानायखौलाय फुलाबायदेरनो हानांगौ जाखो हायाहाय मा बेफोरबायदि जानो मोना होनबानो जायाना। आयौ फाग्लि मायाव थांगोन आखै मायाव थांनांगौ जाखो न'आव थांनोसैहाय मा मिथिबायना रावबो गैला मिथिबाय स्कुलावनो बेफोरबायदि मोनाजासे थानो हायाना जोङो टिचार्सटाबल'सैहाय थांनोसैहाय फैदो नङाबा दा माबा माबि खामानिसो थिनजालाबायगोन लास जालांनानै। बावलि रागायानो साला आंनि फसायनायखौसो बे सनायाबो बेफोरबायदि लायै हरावबो बेफोरबायदि लेखा फरायहैलायलायो आसरितसो मोनबाय आङो हराव सानैजों लेखा फरायलायनाय आयै गन्डगलसो जाजोबखाबाय खोमा आसरितसो बालि बालि सानथ'लाहाय आङो सानबाथाय माबा गाज्रि थिंकिंआसो खर'आव फैजोबथारोहाय मा गाज्रि साननायफ्रासो ज' जाफैजोबथारोहाय मा है सानथ'लाहाय आरो एसे सानबावनांगौबा आंनासो खर'आसो गाज्रिनिफ्राय गाज्रि जानानै आंसो फाग्लि जाहैगोन खोमा। आंथ' नोंखौ दहायनिफ्रायनो होनखाथारदोंना साननाङा होननानै नोंहासो माखौ सानबाय थायो ओमफ्राय मा खालामनो सानखो नोंलाय दालाय हो मा खालामनो सानखो? मुदानो आंना सायनानिसोखा ओरैनोबा रागायानो सयथिबो मोनबाय आङो। नै फाग्लि सायना कम्पानि बेफोरबायदि होननानै जायाथ' दा रागाजों अर खामलांजोबोब्ला मा जानांगौ जाखोहाय है नङाहाय मा खालामबावनोथाय र' बे सनाखौ बदनाम खालामथारगौ आं स्कुलाव बयनिबो सिगाङाव उल्था खोन्थानानै जानाय नङा बेफोरबायदि खालामनानै बिसोर सानैखौ आलदा खालामनानै राजाखौ लाफिनथारगोन आङो राजाया आंनिसो खोथा। आया मा दासिमबो उन्दुआब्रा बेलाय आंलाय उन्दुलांबायसो सानदों मानसिखौ माथो खिरखिथिंसो नाहरगासिनोलै। नोंथां माथो गाबज्रिबाबो खोनालायलाङा एमएलए नोंथां अ नोंसो आरो हा मानोथो हरना गुरना मानो सिखारनानै बेफोरबायदि बागदाव होनांगौ जाखो आंखौ आरो मानोलाय मा हुदा बेलाय मा हुदा मानो सिरि फैनानै मोदोमाव आखाइ होफैनांगौ मारैबाफोर मोखांफोर सोंहरबायबा मा जानांगौमोन। हाबाब दाब्ला नोंथां बेफोरबायदिजों मारै जानांगौब्रा माखौ सानबाय थायो इसिबां हर गेजेरावलाय उन्दुदोना गाबोनथ' मायाबा मिथिङाव थांनांगौ दङ ना जोंहा ओमफ्राय माखौ इसिबां सानहाबबाय थाखो नोंलाय हो नोंथां ना नोंसासोनि खोथा माबा माबि सानलायबाय नोङो बिसोरनि खोथाखौ बेफोरबायदि साननाय थानांलाय मिथिबायना मानो साना होनानै थानो हानो नोंथां नुबायना फिसाजोआ न'आव फैनानै माबायदि अबस्था जानानै दंफैयो हामजोबनानै फैदों आरो खमसे खम फैजेननाय आसिमंगलाव फैखांनानै थांनाय खमसे खम बिजामादैयाबोथ' फैनांगौना बिजामादैयानो फैयाखैना बेनिखायनो आङो साननायानो बोरैबा माबा माबि सानलांदों मिथिबायना नोंथां आं माबा मोनसे खामानि होनो नामा हा माथो खालामनो सानलायखो आं हले दिनैसिम जा सानदोंना माब्लाबाबो आंनि साननाया फेलें जायाखैलै मिथिबायना बेनिखायनो आङो सानदों थांनानै फिसानि न'खरनियाव खाथि खालायाव सोंनानै नायनोसै नामा माबा मोनसे दावरावफोर माबा माबिथ' माबा जादोंबाथ' गन्डगल जादोंबाथ' बिसोरथ' मिथिगोन ना हाबाब
जोंलाय बोरैथो थांनानै सोंहैलाबायनो हानांगौ जाखो जोंखौथ' बयबो सिनायजोबखायोना बेखौनोथ' होनदोंलै आङो डाइरेक्टथ' सोंजानाय नङाना थाङै थाङैथ' माबा मोनसे खालामनानैथ' माबा खालामनांगोन ना जोङो गुबुन मानसिफोरखौबो थिनहरनानैबाबोथ' खबर लाहैनांगोन ना जाहाथे आंनि फिसाया मोजाङैनो थानो हायो हजों हा नङा होनब्ला नोंथां ना आंनि फिसाया मोजाङै थानायखौ हास्थाया नोंथाङा हाबाब माने बेफोरबायदि साननांगौ जाखो नोंलाय बेफोरबायदि साननायखौ गारथारलै दे हरा थौबाय उन्दुनानै लाहैग्रोदो गाबोन अखानायै माबा मोनसे खालामजागोन बियो